खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 23 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै आरो गोसो दंब्लाथाय फेसबुक पेजखौ फल' खालामबानो जाबाय। फेसबुक पेजाव गोबां भिडिअ होगासिनो दं आङो। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों गोबां आर्मि जवानफोरा अबथिरायै जिउ गोमादों। इन्ड' चाइना बर्डार साखाथिनि नर्थ सिक्किमाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों आरो बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 16 इन्डियान आर्मिफोरा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। लोगोसे बे जाथायावनो गुबुन 4आबो गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। आर्मि जवानफोरनि गारिया हरखाबै गोथौ हाखराव गोलैलांनायाव बे जाथाया जादों। गिथाव बाथाव अर खामदों। आसामनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेजपुराव गिथाव बाथाव अर खामदों। तेजपुराव गंगु गलाफोराव अर खामनानै सिलिंखार आरो सेवहांगार जादों आरो बे अर खामनाय जाथायजों 50 लाख रांसोनि मुवा बेसादफोरा सिलिंखार आरो सेवहांगार जादों। नाथाय बे जाथायाव रावबो जिउ खहा जायाखै आरो रावनिबो जोखोम जानाय खौरांखौ मोनथ'नाय जायाखै। बिटिआर ओनसोलाव गले गले हाथियार बोखांगासिनो दङ। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझारनि गोजाम फ्लाइअभारनि साखाथियाव गंसे गारना दोननाय पिस्तल बोखांनो हादों। नाथाय बे गारनाय पिस्तला सोरनिमोन आरो सोर गारना गालांखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। डिउटि खालामबाय थानाय सासे पुलिसआ अबथिरायै जिउ गोमादों। बिहार रायजोनि बुसाराव सासे पुलिसआ गावनि डिउटिखौ खालामबाय थानाय समावनो हरखाबै हार्ट एटेक जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय पुलिसनि मुङा जाबाय नाबाल किशोर यादव। बिथांखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ डक्टरा रैखा खालामनो हायासै। नावी मुम्बाइआव सासे जिम ट्रेनार आरो बिनि सासे लोगोआ सासे सिख्लाखौ बुथारनानै सिख्लानि गोथै सह'खौ पानबिल दैमायाव गारहरदों। बुथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय उर्वशी पासना, 27 बोसोर बैसोनि आरो बुथारग्राफोरनि मुङा जाबाय रियाज खान। बे जाबाय जिम ट्रेनार आरो इमरान खान। उनाव बिसोर सानैखौबो मुम्बाइ पुलिसआ एरेस्ट खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला उर्वशी पासनाया जिम ट्रेनार रियाज खानखौ जुलि खालामनो थाखाय होबाय थायोमोन। बेनिखायनो सहायनो हायैयाव बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।